क'क्राझार जिल्ला एबसुनि 54थि बोसोरसालिया जथुमाया दिनै नैथि सानाव आगान होबाय। क'क्राझार जिल्ला एबसुनि 54थि बोसोरसालिया जथुमाखौ बोहैथि दाननि 9 आरो 11 सानखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थांखि लादों। थांखि लानाय बादिनो बे जथुमाया थांनाय सानखालिनिफ्रायनो जागायो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाथि दगरपारानि गेवलां गेलेग्रा फोथाराव बे जथुमाखौ खुंफुंदों। बेबादिनो दिनैनि नैथि सानाव आफादनि फिरफिला बिरहोनायनिफ्राय हाबाफारिया जागायो। आफादनि फिरफिलाखौनो क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन दखरानि आफादगिरि गाहाय नेहाथारिफ्राबो बिरहोयो। जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि जे बोसोरसालि जथुमा, बे जथुमाखौ जोङो सेरेंगा फोथार, खान्थालगुरि आरो दगरपारा नैबे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सानथामनि हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेखौ खुंफुंनो लादों आरो बियो दिनै नैथि सानाव आगान होबाय आरो नैथि साननिनो दिनै गिबि हाबाफारि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे गोथार फिरफिला बिरहोनाय हाबाफारि आरो बे हाबाफारिखौ जोङो दिनै मावफुंबाय आरो बे मावफुंनायनि गेजेरजों आं बेखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों फोरमायनो सानो जे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव बोसोर बे सोमावसारनायनि उनाव जोंनि जे जिल्लानि सिङाव जे जोंनि फरेस्ट भिलेजफोराव थानाय जे जेंनाफोर, बे रायजो जानाय न'खरफोरा दिनैसिमबो हानि मोनथाय मोननो हायाखै। दा बे हाबाफारि नोजोर होनानै जोङो दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुमानि गेजेरजों दिनै जोङो सावरायमेल लानाय जादों आरो दिनै बे सावरायमेलाव जोंनि सिनियर एडभकेट सैत्य बसुमतारी बिथाङा बेवहाय बाहागो लाफैगोन। मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि बेनलाव केकार्जि बिथाङा बे सावरायमेलाव फुंखा सुबुं हिसाबै बाहागो लाफैगोन। जोङो बेखौनो दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनो सानदों। खारना जाबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव बांसिनानो फरेस्ट एरियायाव रायजो जानाय सुबुंफोर दङ। दिनै बे हिसाबै गोबां जोंहा सांग्रांथि लाबोनो गोनां दङ। बे हानि मोनथाय मोननांगौनि थाखाय जोंनि रायजो राजाफ्रा जिखिनि खामानि मावनांगौ दङ अफिसियेलि बे खामानिफोरखौ दिनैसिम मावनानै लानाय जोङो नुवाखै। दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनो बिथोन होदों जे क'क्राझारनि सिङाव थानाय जेसेबां फरेस्ट एरियायाव थानाय हा हुनि मोनथाय मोननांगौनि थाखाय गामियारि जि खामानि मावनानै लानो गोनां दङ, बे खामानिखौ जाहाथे मोनफ्रोमबो गामियाव मावनानै लानो हानाय बादि खालामनो हायो आरो खामानिखौ मावखांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर सरकारनि जोहै आसाम सरकारनिफ्राय बेखौ बिख'नानै लाबोनांगौनि थाखाय दिनै थांनाय समाव दिनै बाइक रेलिबो लानानै जोङो रायजो राजाफोरखौ खावलायदों। बेनि गेजेरजों गोबां रायजो राजाफ्रा मोनसे गोजोननाय फैदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा गावसोरनि थानाय जे न'खरनि हा मुं मोननांगौनि थाखाय जे खामानि मावदों बेखौ दिनै गोबां रायजो राजाफ्रा दिनै बरायदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।